बड'लेण्ड टुडे लाइव निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। जम्मू काश्मीरनि हेन्दरायाव मैया पाकिस्ताननि रौनिया आरो उदखारिफोरा जयै लोगो नांनानै भारतारि रौनियाखौ गावथारनायनि उनाव बेनि खिथेरखौ लादों भारतारि रौनिया हानजाया। POKखौ खालि खालामनो होदों भारतारि रौनिया हानजाया। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। POKखौ खालि खालामनो होदों भारतारि रौनिया हानजाया। बे समाव पाकिस्तान अक्कुपाइड काश्मीरखौ खालि खालामनो होदों भारतारि रौनिया हानजाया। मैया पाकिस्ताना 7 भारतारि रौनियाखौ गावथारनायनि उनाव POKखौ खालि खालामनो होदों भारतारि रौनिया हानजाया।